जों दिनै तुइसाकमा बिसिनि बिसिङाव खबजाकनाय अब 23 अम्पी एडिसि कन्स्टिट्युएन्सि अम्पी केन्द्र एडिसिनि और जों नन्दला गामियाव दिनै फाइनाय 12 तारिख एडिसिनि चंबारिनो केतेंगै और जतन सिनि जायते गुस्ति मांसे ताई अक्रा साखरा रक बाय गामिनि लुखरक बाय कक सालायका थांनायबो गोबां कक बुद्रिविनो सिनि महाराजानि पार्टिनो महाराजानि प्रार्थिनो कप्लाय खाइ रहरमानि तिनि बर अक्रा साखरा रक बाय जतन कक सालायका काइसानो कक हायनोबले बुबाग्रानन कप्लाय खायनाय बुबाग्रानन कप्लाय खायनाय 100% बुबाग्रानन बरक साव बुबाग्रा तंसाक जों बुबाग्रानन बुद देनाय नै आं बुबाग्रानि कक साइ खानारिका बुबाग्रा बाहायके सामुं तां आबो साइ खानारिका एके फाइनै नरक बाहायनो जे नाइ तंनाय सिनि नन्दला गामिनि जत लुकरंनि लगे लगे नाइ तंनाय र अब हाइकेन करय आवै जत 28 एडिसिनि 28 ता आसन बासामानि जागाव दिप्राम थानि प्रार्थी रन गोबां खुब बुद्रुइ कप्लाय खाइदे नै जों जतन पालखे ताबो खरांखि सनाय महाराजा की बुबाग्रा की दिप्रामथा की महाराजा की कमल कलयनो गोबां बुद्रुइ पाइरे दे सार कमल कलयनो गोबां बुद्रुइ पाइरो दे सार कमल कलयनो गोबां बुद्रुइ पाइरो दे जत पाल पालखे खरांथि सादि दिप्रामथा लं लेप जत पाल पालखे खरांथि सादि बुबाग्रा लं लेप बुबाग्रा आगे बारो बुबा हामबाय जों हायनाहाय तुइसाकमा बिसिनि बिसिङाव खबजाकनाय सेकेन्ड सिनि चंबारिनि पान्दा नखला पान्दा तिनि काशी चन्द्र पाराव फाइ सपाइजाक अरबो नरक नुखना जतन बुखुरक ताखुरक सिनि बायरिना बाला दङ अरनि रिजनल प्रेसिडेन्ट टिडब्लिउएफ नि अरबो हायनो जों कक सालायका बरक जतन बुबाग्रानो याकारै थांया बुबाग्रानो बुद्रिनाय बुबाग्रानो कप्लाय खायनाय बुबाग्रा बायनो थानसा तंनाय नै कगरे लेखे हाय दे बाय जतन हायदा गुदगो बुबाग्रा के जतन पालखे हिंदी महाराजा की बुबाग्रा की विप्रमथा की महाराजा की विप्रसा की हामबाय आसमता जतन खायदि बेलायखे हामबाय जों दिनै सिनर बुमा बदल तायर सिनि सिक्ला बदल सिनर तेन्टुइ पारानि ताखु बुखुरबाय जों मालाय फाइका नखला पान्दाव तिनि जतन तिनियर महाराजानि कक खानाला हा महाराजा सिनि बागै ताम खाइतं बर आगे फानो सिउ तो फानो ओ इलेक्शन मुभमेन्ट बाहायके जों ताबो गद्दार खाइजागि दं बाहायके जोंनो सिनि महाराजानि फिगुङो देगारि यरि दं आबारनो जों सालायला हा ताबो तिनि जतन कतालके सामुं तांलायला समाय तांलायला हा थैके महाराजा बाय थैनाय थांके महाराजा बाय थांनाय तफान महाराजानो याकारि केबो थांयानि तिनि समाय तांका हाय देखा कि साइखनारगदि जों तंनाय दे तंया आयम भिडियोनो सारा त्रिपुरा रंनो साइखनारगदि बुबाग्रा महाराजा बाय तंनाय दे तंया बुबाग्रा के जय बुबाग्रा के जय महाराजा के जय महाराजा के जय सार कमल कला के जय सार कमल कला के जय